गाइस मा ओंख्रि नै जोंना चाइनानि ओंख्रिया चाइनाफोरनि आरोना नै आना हिनजाव संदों नै संग्राया हिनजाव संदों नै ओंखाम जासिगोन आरोना जोंना बेदर भाजाया दिनै चाइनानिसो गोदान खुदो गोदान Kunala di kudu angin pulang. नै Belabe ओंखामा आं लाबो चाइनानि संनो रोङा ना हिनजावा नै चाइनानि वाव नो बयलार आइथिं आरोखि अरखेनांगौ जानांसिगौ अरखानानै चाइनानि संबाय जोंना हिनजावा नै दैया नैबाव थोरसियाव जब्ब' गोलैदों आरोखि ना आंनिसो दाय जाबाय नै रांखिनिथार मानसियाबो